2024 नि लकसभा बिसायख'थिया खाथि नोजोराव सौफैनाय समावनो कंग्रेस दलनि गिदिर खहा जायखौ कंग्रेसनि जुबराज होननानै बुंनाय जायो बियो राजखान्थिनिफ्राय माखासे सम जानगाराव थानांसिगोन नंगौ बे समाव कंग्रेसनि राहुल गान्धीनि बाथ्राखौ बुंगासिनो कर्टआ 2 बोसोर साजा फोसावनायनि उनाव दायो राहुल गान्धीनि एमपि मासिखौबो बोखारबाय नाथाय बाथ्राया बेयावनो जोबनानै थाङाखै राहुल गान्धीया फैगौ 2024 नि लकसभा बिसायख'थियावबो बाहागो लानो मोननाय नंलिया बेनिख्रुइ देरसिन बाथ्राया जादों कंग्रेसनिफ्राय राहुल गान्धीनि गाहाय मन्थ्रि जानो सिमाङा फैमाल दासान्दि राहुल गान्धीनि जेंनाखौ लानानै कंग्रेस दलनि गेजेराव गोबां साननाय हनाया सोलिगासिनो सोंथि सिखाङो फैगौ लकसभा बिसायख'थियाव कंग्रेसनिफ्राय गाहाय मन्थ्रिनि बिजाथिया सोर जागोन मैया बे जेंनाखौ लानानै कंग्रेस दलनि गागि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे गोनांथार जथुमायाबो जायो गुबै बाथ्राया बेनोदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि बिमुंखौ लानानै राहुल गान्धीया बेले-बेजे बाथ्रा बुंनायावनो दिनै साजा मोननांदों सुरतनि मोनसे बिजिरसालिया राहुल गान्धीनि बेले-बेजे बाथ्रा बुंनायनि सायाव बिजिरनानै गोख्रों थांखि लादों आरो जोबथायाव राहुल गान्धीखौ 2 बोसोर साजा फोसावो आरो बेनि अनगायैबो बिनि एमपि मासिखौबो बोखारनाय जाबाय नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन